लारि नै नायनाला ढेकियाजुलिनि मा होनोमोनलाय मा जायगा मा होनोमोनलाय घग्रा टाउननि नै डेन्जारनि मुथियाफ्रा खाट्रा गोसा दै लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबावबाय गोबावनि उनाव दिनै आं थांनो नागिरदों दायो जालां सेन्टार फारसे नोंथांमोन देखायगोन आं दिनै जों जालांनिफ्राय माइ लाबोगोन माबायदि लाबोगोन आरो बहा लांगोन बेखौनो देखायनो नागिरदों नोंथांमोनाबो इन्ट्रेस्ट मोनोबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ओंखायनो जोंहा लोगोआबो थांसिगोन आरो दा जालां फारसे थांबाय थानि खेंख्रा दैमा मोनबाय जालाङा नै ब्रिजआ लोगोफोर दायो जोङो जालां सेन्टार सफैबाय बेनो आरो जोंहा जालां सेन्टारा नै दा बेखौ बारलांगोन बारना थांनानैनो दङ आरो माला दा नै बे जालां सेन्टार दायो जों फैयै जालां सेन्टार बारबोनानै गामियाव दङ आरो दा बेयावनो दङ माला माइआ बे खन्द'आवनो दा जों न'खौ नायग्रोना मोनथ'खाय जों नेगासिनो आरो दा माइ मालिकखौ बिगोमाखौ इयाव सोनोसै आरो गारि दा बाइक थांनायजों नै बेजों सोसिगोन आरो बेखिथ' जेबो नङा नैबेयावनोसो बेल'सो लोगोफोर बेयाव मोनफैबाय दा जों न'खराव ओमफ्राय ओरैजाय हाबनोसै आरो नै जिगाबफोरा नाय गोजों गोजोंनि जिगाबफोरा नै औ सुथियाखै सुथि बावाखैनो मा माइ रनजित माइया नै आंलाय मैयानो लाबोनायखाय सुथेजोबखाबाय रेडि जाखाबाय दां साननाय आरो ना लेंहैनो आङो थांनानै अबाव दं बाजाराव फैसा थां र' थां र' थाथ'यावनो नोङो बाजाराव बेरायना फैनोसै थांगोनदो नामा मासुल थाथ'लै औ गारि गैया दोनथ'बाय जायो इखो माबा सिस्टेम बार' हाजार मोजां साफा साफानो माबाया जिगाब नाराया नोंसिनिया बारा थेफा थायालै बिथिंनि माइया सुनिबार बाजार नैबेयाव जालांनि सुनिबार बाजाराव नै हाजो गुदि खाथियाव सोरगोपुरि खाथियाव नै बाजारा नै मालिका मानसिखौ लोगो हमबाय ओइबेनो आरो सुथेयाखैनो दाख्लै लाबोनाया जोबबाय नै ओइ आदै एसे बेरायफैदों मा मानसि जादों माथो ओंखाम जानासो फैखादों बस्थाखौ गाबोन लाना फैनोसैदां नै लोगोफोर दायो दा बाजारनिफ्राय फैबाय दा मोनफैनानै गारिखौ बेयाव न'खराव सोनोसै आरो सोनानै इथिं सोगोन नैबेजों सोनानै मालखौ थिखोनोसै आरो सोगोना लानि लुद जाबाय बेखिनिया बेयाव खै बेगसो जागोन दा 10-15 बेगसो जागोन नामा बेखिनिखौ लुदनानै दा ओंखारलांथ'नोसै आरो जों दायो जाथ'बाय थांनानै बेलेग मोनसेयाव थिखैलायनोसै नै लोगोफोर फैयै जों दा बेयाव न'खरसेयाव मोनफैलायबाय दा बेयाव थिखैलायगोन आरो जोंहा नै बेयाव बिथिं टावार सोलिगासिनो नै ओरैनो इसानाव थिखोगोन आरो दायो बेयाव नै बेखिनिखौ थिखोगोन जात्रा जाबाय जोंहा मोनसे नैबेयाव मोनसे थिखोहांबाय आरो नै बेयावनो थिखोजोबबानो जागोन नामा 10थाखौबो 10थाखौ बेयावनो थिखांजोबबानो जागोन ना गाहायाव होबावनो जागोनलै हा 45 लिरबाय नोङो हा बेखौ थिगासिनो दा नै बेखौ थिखांनायसैलाय दे राजा एबार लिरदो नों दै दे नों बुं दै एबारै बेसे दै बेसे इयो 45
45. Để không lấy. Phải sáng? 45. 4-5. Prospect nih. Prospeknya segini dulu. Last gili dulu dia. Last 45. Deh 45 rồi ra. 45. Deh 45 deh. Deh. 4. Ini 4 na khơi. 4 sữa. Gila pin nang lah. Rồi nang rồi. Chung khỏi mình Đây lại. Nang đưa đi. Nah, lihat deh, Bas. Deh 4-5. 4. 4-5. Lah sih lihat. Nàng lão đang lên chưa nàng làm gì cái bài bikinnya apa nih aku zun oben ukri pudi kejero perspektif ver bio ra tolay bay bio ha tolay içle tere da işte kamsi de bikini मा खालामना फैगासिनो जायो जों नै दायो गुदाम फारसे थांफिनलायनोसै आरो सेन्टार फारसे दखानाव जोंना गामिनि लामाफोरा बेबायदि गोजा आरो नै जेरैखि जाया थां बिदिल' लामा मोनफैबाय नै गुदाम सेन्टार बेयाव दसे थाथ'नोसै आरो थांनानै मा जायो मथिं अबाव दा दसे थाथ'नोसै आरो बेयाव सेन्टाराव नै गुदामा नै लोगोफोर दायो जोंहा जोबथा माल थिखोन आरो बेयाव आबै सेन्टार बारबोना मोनफैबाय जों दायो माइनाव फोथार होननाय गामियाव नै बिथिं गामिफ्रा नै ओरैजाय दैमा दं आरो जों खोनानो मोन्दों बे साननैसो बिजों मैदेर ओंखारबाय थादों होननाय खोनादों आरो बे जायगायाव मोनानिफ्राय दा जोङो माइखौ बाहाय थिखांगोन आरो नै लोगोफोर नै बेवहाय 40 पेकेट दङ बे 40 पेकेट थिखोबानो जोंहा गारिया फुल जासिगोन आरो लोगोफोर नै गारिया फुल लड जाबाय दायो थांसै ढेकियाजुलि टाउन फारसे आरो ढेकियाजुलियाव जोङो माइखौ मिलाव हैसिगोन दा नै ओंखारबोबाय आरो आं दायो सासेयाबो थाबोबाय नेबार थिखोग्रायाबो दा नै आं ओंखारबोबाय आरो थांसै टाउनसिम गुदामसिम आं गुदामाव देखायगोन दा नै लोगोफोर नै मिलाव मोनफैबाय मिलाव मोनफैनानै दा बेयाव बे गारि थानायाव काटा खालामगोन आरो माने मिला बेनो ओमफ्राय जों दा काटा खालामनानै ओरै ओंखारलांगोन आरो बिथिं ओरै काटा खालामगोन लानोसै इयाव लोगोफोर दायो गुदाम हाबफैबाय आरो बेयावनो बोख्लायगोन माइखौ लेबारफ्रा जोंहा बिथिं दङ हिसाब खालामगासिनो बिसोरनो बोख्लायगोन आरो दायो नै नायलायबाय थादो बोख्लायनायखौ अच्छा बोलो अभी कितना लिखना है हम लोग जाते हैं बेटा मा खालि गारिनि फैसा खालामनानै लाखिनो नाम क्या है वो जाते हैं एसे गोदो दंखायो आं एसे गोदो दंबावो सार नै 250 lari nih nala ढेकियाजुलिनि मा होनोमोनलाय मा जायगा मा होनोमोनलाय टाउननि घोग्रा टाउननि नायना ला मुखियाफोरखौ माबोरै डेन्जारनि मुखियाफोरा खाट्रा गोसा दै मानो बेसे गोजौ नायलाय नों बेसेबां गोजौ थिनांदों नै ओइ नोंहालाय गोथि दै नै अ नायलाय माहालाय गारि दै सोरबाफोर मावनो गोसो दङबा फैनो हागोन खसा फाइन मारनांगोन मावनो गोसो दङबा माने फैनो हागोन होनना खोन्था नोंसो खोन्थानांगौलाय ini मोननै मोनथाम दंसै हा मिटार ini जाने किमान मारिसे सिलिबा जोब्बाय नैबे लास्ट लिरग्रा मेनेजारा नैबे मुखियानि मेनेजार हाय गाइस नै आं लिरग्राया मुखियानि मेनेजारा ओमफ्राय आरो नैबे मुखुरि माइनि सोलिरो आरो ओमफ्राय मेन मा लेबारनि हेडआ नैबे
खालि जाबाय लोगोफोर दायो खालि जानानै ओंखारलांसिगोन आरो दायो नै माइ बस्थाया बेनोमोन बेखौनो दोनजोबदो आरो नै दा खालि जाबाय ओंखारलांसै स' लोगोफोर नै दायो माल साल खालि खालामजोबनानै फैसा एसे लाना ओंखारबोबाय दायो दा थांसिगोन आरो दा न'आव आंबो दिनैनि ब्लगखौ बेखौनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामना होब्लानो जाबाय आरो दा नै ओंखारबोबाय आङो टाउननिफ्राय थांसै आरो दायो दा ओंखारबोबाय दोनथ'बाय होमबा बाय